Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel SSC निफ्राय गोदान official notice physical test नि बागै Delhi Police निफ्राय Central Armed Police Force दङ CPO नि दा गोबाव खालामा जों details को A to Z नायगोन and next जदि constable apply जानो थांगासिनो दङ नोंथांमोननि 80,000 नि बारा vacancies 10 pass जानाय लोगो लोगो हौवाफोर हिनजावफोर गासैबो नोंथांमोनाहाय खालामनो हासिगोनलाय बेनिफ्राय जे नोंथांमोनहा Bodo Info YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो दा बिदिबा जोङो गोबाव खालामला बेनो जाबाय जों अफिशियेल साइटआव थांगोन SSC आव देन SSC आव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना लेटेस्ट मोनसे अफिशियेल नोटिस मोनदों बेनो जाबाय SI लेभेल CPO जायनाखि दाखालि एग्जाम होदोंमोन दा बिनि काटअफआ ओरैबायदि खम थांबाय स' नोंथांमोना दाय नुयोब्ला जोबोर मोजां मोनगोन जायफ्रानोखि एग्जाम होगोन नेक्स्ट लेभेलाव बेनो जाबाय एग्जामा जादोंमोन पेपार 1 आवहाय अक्ट'बर 3 निफ्राय जादोंमोन 6 सिम दा बिनिनो काटअफआ फैबाय स' बेवहाय आउट अफ 200 आव बेसेबां काटअफ थांखो फिमेलाव 109.98 थांदों नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों एन्ड केन्डिडेट्सआ एभेलेबल दङ फिजिकल टेस्टनि थाखाय 223 दा जोङो मेलाव नायोबा एस्टआव थांदों 109.53 आरो केन्डिडेट्सआ दङ 2795 लाखिदों फिजिकल टेस्टआव जायफ्रा नोंथांमोना बे काटअफ मोनबाय नोंथांमोनखौ लेंहरसिगोन फिजिकल टेस्टआव थाबैनो आरो बे फिजिकल टेस्टआ नोंथांमोनाथ' मिथिखाबाय एबा नोंथांमोनाहाय मिथिखागौ मेक्सिमाम जायफ्रा एग्जाम होयो बेनिफ्राय साबसिना जाबाय दिल्ली पुलिस डिपार्टमेन्टेल एग्जाम होयोबा काटअफआ ओरैबायदि कमन साख्रि मोनहैनो हायो बेनो जाबाय 85.96 काटअफ थांदों दा नोंथांमोना नायदिनै एसआइ लेभेलाव अनलि 85 थांदों बेनो जाबाय दिल्ली पुलिसनि डिपार्टमेन्टेलाव स' बेनिफ्राय बाथ्राया जाबाय नोंथांमोना कनस्टेबलाव जायफ्रा एग्जाम होगोन नभेम्बराव अब्ला नोंथांमोना एसआइ लेभेलावबो जुदि नोङो डिग्री पास जाना थांखादोंबा नोङो एसआइ लेभेलाव एग्जाम होनानै थ' नोङो कनस्टेबलनिफ्राय एसआइआव लाहैनो हायो ओरैबायदि चान्स स्कप दङ नोंथांमोना दिल्ली पुलिसाव मेक्सिमाम एप्लाइ खालामा स' नोंथांमोना खालामनाया जोबोर मोजां आरो कनस्टेबलनि एग्जामा नभेम्बराव जानो थांगासिनो दं अके स' नभेम्बराव जानो थांगासिनो कनस्टेबलनि एग्जामा एन्ड बेनिफ्राय LMB लाइसेन्स नांगौ फिजिकल टेस्टआव नाथाय एग्जाम समाव नाङा नाथाय स्मार्ट कार्डआ LMB नांथारगोन जेब्ला नोङो फिजिकल टेस्टआव थांगोन दिल्ली पुलिसाव एन्ड नेक्स्टआव जुदि कनस्टेबल 84,000 नि खाथियाव दङ स' नोंथांमोना 80,000 दा जोङो एक्सपेक्टेड लानो हायो 70,000 नेक्स्ट लेभेलाव फैगोन जुदि कनस्टेबलाव आरो बे जुदि कनस्टेबलाव 10 पास जानाय लोगो लोगो मेल फिमेल गासैबो खालामनो हागोन बेनो जाबाय नभेम्बर 24 आव 24 नभेम्बराव नोंथांमोना 10 पास जानाय लोगो लोगो खालामनो हासिगोनलाय जुदि कनस्टेबलाव आरो बिनि फरायनाया नोंथांमोना 10 पास बैसोआ 18 निफ्राय 28 इयार्ससिम ST खथायाव स' नोंथांमोनाहाय एप्लाइखौ खालामनो हागोन दा जियानो जा नोंथांमोना जेब्ला लिंकआ एक्टिभेट जागोन अब्ला स' नोंथांमोना आंनि चेनेलाव मोनखागोन माबोरै एप्लाइ खालामनांगौ आरो बिनिफ्राय क्राइटेरिया बेनो नोंथांमोना 10 पास खालामनांगोन फिजिकल टेस्ट होनांगोन एग्जाम होनांगोन मेडिकेल टेस्ट होनांगन दा फर्स्ट टेस्टआ जाबाय एग्जाम बेनिफ्राय नोंथांमोना फिजिकल टेस्ट मेडिकेल टेस्ट बेनिफ्राय पास जाबानो काटअफ वाइसआवहाय नोंथांमोननि साख्रि दिल्ली पुलिसनि नोंथांमोननि रानिंआ अनलि 1600 मिटार्सल' खारनांगोन नोंथांमोनाहाय बेनो जाबाय एसआइ लेभेलाव आरो कनस्टेबलावबो एन्ड नोंथांमोना इंलिश कम्प्रिहेन्सन लास्ट प्रसेस मोनगोन एसआइ लेभेलाव आरो बेयाव पास जाबानो काटअफ वाइसआवहाय नोंथांमोननि साख्रि जाहैगोन